बिपिएफ पार्टियाव लाजिनो गोरों गोरों गुन्थुं गोलाव गोलावा गासैबो जमा जानानै दंजोबोलै। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, दिनै आं नै गोदान भिडिअ लानानै फैफिनबावलायबाय। दिनैनि भिडिअआवहाय जोङो गोबां खोथा सावरायगोन। मबाइला गाज्रि जाबाय, बेट्रिबो जोरला, 2 मिनिट भिडिअ बानायबानो बेट्रियानो दसेनो साफा थांजोबो। बेनिखायनो आं भिडिअ बानायनाया खम जादों आरो आवाजआ एसे गोजान खोनां जानो हागौ, मानोना माइक जाला, माइकनि रिसिभार सोग्राया गाज्रि जाबाय मबाइलना। दा दिनैनि भिडिअआनो जाहैबाय लाजिनो गोरों गुन्थुं गोलाव गोलावा बिपिएफ पार्टियाव जमा जानानै दंजोबो। बे खोथाखौ आं मानो बुंदों? खोथाया जाहैबाय दायो इउपिपिएलआ खामानि मावनानै दोनखानाय खामानि आरो अन्थाइ खाम्फा गायसनखानाय बैफोरखौहाय दिखुजोब्बाय आरो बिपिएफ पार्टिया लाजिनानै। थारमाने गावसोरहा दा जेबो गुन्दै खियानो गैया नालाय, बेनिखायनो मालायनि मावनायखौ दिखु गावसोर गोदानैहाय गायसनफिनदों आरोखि। माने गावसोरखौ मावदों होननायनि। नाथाय बिपिएफ पार्टिनिफ्राय दा जेबो गैयालै, साबाथार। रायजोफ्रा मानो फोथाया? आरो नोंथांमोना दा नुगासिनो दङ होर बिपिएफआव हाबहैनाय। बैसोरो संख्रि नागिरबायग्रासो, दाबसे जायगायाव थानानै रायजोनि खामानि मावग्रा मानसि नङा। बिसोरो गावनि उदै बुंनायखौल' नागिरग्रा मानसि। गोबाङा खोनादोंना निउसाव नोंथांमोना, माने हाब्रुआव बोथिया सिग्रोमबायब्लाबो मोनजायाखिसैनो, इउपिपिएलआवहाय मोनाखिसै, बेखायनो गावसोर थांफिनजोब्बाय। बिसोरो नांगोलनिफ्राय फैनाय मानसि गोजाखा बिसोरो, जोंनि मानसि नंखाया। बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा धोर्ज हमनानै था, थियै था, जोंनि देरहानायाथ' खाथांखा। बेबायदि खोथा बुंनायावहाय दाख्लि सासे कमेन्ट हरदों, बिनि कमेन्ट रिप्लाइखौ आं दिनै होनोसै। कमेन्टखौ श' खालामला आङो, बिथाङा लाजिगोन, मानोना बिथांमोना बिराद गुन्थुं गोलाव नालाय। आं बुंदोंमोन नालाय, दा जोंनि बिटिसियावहाय बिजेपि सरकारा जायगा लाबाय। बिजेपि सरकारासो जोंनि बिटिसिखौ सालायगासिनो दङ। नैबे खोथाखौ आं बुंदों। बे खोथाखौ बुंनायावहाय सासे मानसिया ओरैबायदि कमेन्ट हरदों, इउपिपिएलआ 5 बोसोराव सोरजों थानानैहाय सरकार सालायबोआमोन, ओरैबायदि खोथा बुङो आरोखि। बिनि फिननायखौ आं होनोसै, नै बुरबक खोनासं। इउपिपिएलआ गाव हारसिं सरकार दानो हानाय केन्डिडेट देरहायाखैमोन, बेयावसो एलायन्स सरकार दानो गोनां जादों, बुरबक मिथियाब्ला। आरो जोंनि इउपिपिएलआ एलायन्स सरकार दादोंब्लाबो इउपिपिएल नामजोंनो सरकार सालायबोदों, बुरबक मिथियाखैब्ला। नोंसिनि बिपिएफआ 28 सन देरहानानैबो दिनैहाय मानो बिजेपिजों एलायन्स सरकार दानो गोनां जादों? बै समनिफ्रायनो बिजेपिया जोंनि बिटिसिखौ सालायनो नाजागासिनो दंमोन, नाथाय दिनै हाबाय। नोंसोर नाय, मोजाङै नोजोर हो। दिनै पावारा सोरनाव थांखो? बिटिसिनि पावारा बिजेपिनाव थांदों। नोंसिनियाव दा थाइसे खि जानो फैसाबो गैया। गासैबो फाइनान्सियेल बिजेपि सरकारासो हरगासिनो दङ नोंसिनो। आरो जानाखि गरसे गरनै ओरै खालामगासिनो दङ, बे जाहैबाय सिन्डिकेटनिफ्राय फैसा हाबगासिनो दङ, मिथियाखैब्ला। नोंसोर बेयाव बिपिएफ हिसाबै दा जेबो गैया, गोरान। बिपिएफनि पलिटिकेल केरियारा जोब्बायमोन, बेखौ सोर गोदान होफिनदों होनब्ला बिजेपि। बेनिखायनो नोंसोर बिजेपिखौ गारनो हायाखै, बुजियाखै नामा? एसेलाथ' बुजिदो। दा पावारा सोरनाव थांखो? जोंनि बिटिसिनि सेन्ट्रेलाव थांबाय। दा बिजेपियासो सालायगासिनो दं बिटिसिखौ। इउपिपिएलआथ' एलायन्स सरकार दादोंब्लाबो इउपिपिएलआ गावनि मुंजोंनो इउपिपिएलआ बिटिसिखौ सालायगासिनो दङमोन। बाहाय गुबुन मोनसेया जाहैबाय बिजेपिजों बिपिएफजों लोगो नांनानै दा माने गावसिनि केन्डिडेटखौनो गावसिनिफ्राय रिजेन लाहोनानैहाय माने जोंनि मुस्लिम भाइफोरनि भट बोखावनो थाखाय निर्दलि होगासिनो आरोखि। बिसिनि बुद्धि बियो, मिथिबाय? बै बिजनि थुरिबारियाव दाख्लि सासे बिपिएफनि एमसिएलए रिजाइन होदों, बियो बिसिनि साल, माने बिसिनि जे सानाय, बिसिनि खैसार। दाथ' जोंना मुस्लिम बाहायफ्रा बिपिएफ होनबाथाय भट होनाय नंला, बिजेपि होनबाथाय भट होनाय नंला। बिनिखायनो बैखौ नोजोर बोनानै मुस्लिम बाहायफोरनि भटखौ बोरै बोखावनो हायो, बैखौ नोजोर बोनानै दा गावसिनि केन्डिडेटखौनो रिजेन होफ्लानानैहाय माने बेयावहाय निर्दलि केन्डिडेट दारायदों आरोखि, माने मुस्लिमफोरनि भटखौ बोखावनो थाखाय। बेनिखायनो आं मुस्लिम बाहायफोरखौबो बुंनो सानो, नोंथांमोना नोंथांमोननि मानसिखौ मोजाङै हमथा आरो नोंथांमोना गासैबो इउपिपिएलआवनो भट होजोबनांगौ। गोबां बर' गोरोंबो दङ, जोंजोंनो गोबां रायलायो। बेनिखायनो आङो बर'नि बुंहरबाय। दा मुस्लिम भाइफोरखौ बेबायदि निर्दलि थेरदलि गोदाव सोराव भटखौ थुहोनो नाङा, माने लस थांहोनो नाङा। जोंहा गोबां थांखि दङ गासै बिटिसिनि हारि माहारिखौ लानानैहाय। बेनिखायनो नोंथांमोननि भटआ नैबे बारावहाय
इउपिपिएलनि केन्डिडेटनावनो गोग्लैजोबनांगौ। बे भिडिअ'आवहाय आं बे खोथाखौबो बुंनो गोसो जाबावदों। तामुलपुरावहाय बिजेपिनिफ्राय सासे केन्डिडेट होदों। बियो जाहैबाय बिस्वजित दैमारि सार आरो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय मानव गेदेर प्रमद बर' सार। बिथां सानैनि गेजेराव कम्पिटिसन। बे केन्डिडेट होनायखौ नुनानैहाय भारतनि नखर मन्थ्रिया प्रमद बर' सारखौ दिल्लीयाव लेंहरनानैहाय बेनो मिनिस्टार जानायनि अफार होदोंमोन। मिथिगौ, बिथाङा मिनिस्टार जासिबावदोंमोन। दा बिथाङा बै मिनिस्टार जासिनायखौहाय मिनिस्टारा आंनि देरसिन नङा होननानैहाय बिथाङा नेवसिगारनानैहाय एनडिएखौ गारनानै फैदों। दा इउपिपिएलआ दा एनडिएजों गैला। दा जोंनि साननो गोनाङा बेसो, रायजो राजा बुजिनांगौबो। बिथाङा जुदि गादिनि लक मोनबा बिथांनो इसिबां मोजां अफार होबाय, बिथाङा बेखौ लानानै नाजावनानै बिथाङा गावनि नखर संसारखौ गोसो बायदि सलायनो हायोमोन। नाथाय बिथाङा दिनै साखि होदोंदि बिथाङा दि गादिनि लक नङा होननानै। प्रमद बर' सारा बिटिसिआव थानाय गासै हारि माहारिखौ लानानै बेहा मोनसे सिमां दं, साननाय दं आरो बिटिआर एकर्डनि बै मोनसे 125 एमेन्डमेन्ट बिल बेखौहाय बिथाङा बारहोथारगोन। नैबेखौ नोजोर बोनानै बिथाङा बिथांमोननि अफारखौ नाजावालासिनो दिनैहाय बिटिसिआव आवगायबोफिनदों। बिनिखायनो दिनैहाय जोङो बुंनो हायो बिपिएफआ बिजेपिजों लोगो नांनानैहाय दिनैहाय बिटिसिनि पावारखौहाय बिजेपिनो फानबाय। मानो फानखो? नोंथांमोनाथ' बुङोमोन प्रमद बर'खौ बिफारि बड'लेण्ड फाननानै फैदों। है, मोजाङै बुजि। बड'लेण्डआ बै 125 एमेन्डमेन्टआ बारबोबानो अट'मेटिकनो गावनो हारसिङैनो जाबोगोन। मिथिगौना? बेखौ बड'लेण्ड फाननाय बुङा। नाथाय नोंथांमोना दिनैहाय बिटिसिनि पावारखौ दिनै सेन्ट्रेलनो फानबाय। बिनिखायनो नोंथांमोना दा जेबो मावनो हाया। दा इउपिपिएलआ मावनांगारबोनाय अन्थाइ खाम्फा गायबोनाय बैफोर खामानिखौ मावबाय दाखाल हाग्रामा सारा खोन्थानानै लाबायना, एबारावहाय लाजिनानै बेखौ दिख्रुबलाबायनानै गोदानैहाय माने गायसनगासिनो दं आरो। गावसिनिफ्रायथ' जेबो हाखायाखै दिनैसिमावहाय आरो पावाराबो सेन्ट्रेलाव थांबाय, बिजेपिनाव थांबाय आरो जोंनि डेभेलपमेन्टआबो खम सफैखासिगोन। मिथिगौना? बुंनांगौब्ला गोबां खोथा दंमोन आंहा, बेट्रिनि आंखाल। आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो फेसबुकाव नुदोंब्ला फल' खालाम, इउटुबाव नुदोंब्ला साबस्क्राइब खालामो दाबाव। बाय बाय।